खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। बेनि गेजेरावनो मोनसे खोथा लोगोफोर, गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों आधार कार्डजों पान कार्डजों बोरै लिंक खालामो बेखौ अन्नानै खोन्थाहर आदा सार होननानै गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरदों लोगोफोर। आरो एलपिजि गेसनि जि कानेक्सन, बे उजाला गेस कानेक्सनखौ बोरै खालामो बेखौबो गोबाङानो सोंहरबाय दङ। आरो बेजों लोगोसे बिधवा पेन्सनखौ बोरै एप्लाइ खालामो बेखौबो सोंहरबाय दं। बेखौ नोंथांमोना बेनि अनलाइन प्रसेसखौ मिथिनो थाखाय बा बेखौ अनलाइनखौ बोरै खालामनाय जायो बेखौ मिथिनो थाखाय आं नोंथांमोननो मोनसे सेकेन्ड चेनेल खुलिदों। नोंथांमोना बे सेकेन्ड चेनेलनि आंनि जे डिसक्रिपसनाव थानाय बे सेकेन्ड चेनेलाव थांनानै नोंथांमोना बेनि अनलाइन प्रसेसखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो बेखौ बोरै खालामो बेवहाय आं फारि फारि दिन्थिलांगोन आरो बेवहाय दिन्थिनाय दं, नोंथांमोना बेखौ नायहैब्लानो नुनो मोनगोन। आरो बे नोंथांमोननि जि बेवहाय नोंथांमोननि जि बिधवा पेन्सननि आरो उजाला गेसखौ बोरै कानेक्सन खालामो, लोगोसे पान कार्डजों आधार कार्डजों बोरै लिंक खालामो बेनि भिडिअखौ आं बानायनानै दोनखादों अलरेडि। नोंथांमोननो आं आपल'ड होलांबाय थागोन। नोंथांमोना बेवहाय आंनि सेकेन्ड चेनेलाव थांनानै आंनि डिसक्रिपसनाव थांनानै सेकेन्ड चेनेलाव लिंकआव थांनानै नोंथांमोना बेखौ नायहैनो हागोन। आरो दा दिनैनि गिबि आपडेटआनो जादों, जाय बिथांमोना अरुणदयनि बेनिफिसियारि, जाय महिला आइजोफ्रा बे अरुणदयनि 3.0आव राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन। 3.0आव बिथांमोना नैबे जानुवारि मासाव मा मोननो हानाय नङानो, अरुणदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। नैबे 10 तारिख जानुवारियाव। सिगाङाव नोंथांमोना मोनबाय थादोंमोन 10 तारिख जाब्लानो मासै मास। नाथाय नोंथांमोना नैबे जानुवारि मासाव गोजामानो जा गोदानानो जा 1.0आनो जा 2.0आनो जा 3.0आनो जा, नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामफिनदोंमोनब्लाबो बा मोनबाय थाखायोमोनब्लाबो नैबे जानुवारि मासाव नोंथांमोना अरुणदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हानाय नङा। बेखौ आं नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। नोंथांमोना अरुणदयनि 3.0खौ खेबसेयैनो फेब्रुवारि मासावसो नोंथांमोना खेबसेयैनो मा मोननो हागोननो, खेबसेयैनो 8,000 नोंथांमोना मोननो हागोन। आरो बेवहाय 5,000 खरै नोंथांमोननो अरुणदयनि मुङै होनाय जागोन। आरो बेवहाय 3,000 खरै नोंथांमोननो बैसागु फांसननि मुङै होनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिगाङावनो फोसावनानै होखादोंलै लोगोफोर। नोंथांमोना गोबां गोनो गोथो जानो हागौ, मानि थाखाय अरुणदयनि बे जानुवारि मासाव जों फैसाखौ मोननो हायाखिसै होननानै महिला आइजोफ्रा। नाथाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा आरो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बुजिनानै लाखा। नोंथांमोना नैबे जानुवारि मासाव अरुणदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। नोंथांमोना खेबसेयैनो फेब्रुवारि मासाव 8,000 खरै नोंथांमोना खेबसेयैनो 8,000 खरै नोंथांमोना मोननो हागोन। बेवहाय 5,000 अरुणदयनि मुङै आरो बेनि गेजेराव 3,000 नोंथांमोननि बैसागु फांसननि मुङै खेबसेयैनो नोंथांमोना मोननो हागोन होननानै आसाम चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखादों। आरो लोगोफोर, दाना नोंथांमोना जुदि गोसोआव गोनो गोथो दंब्ला बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना क्लियार जानो हागोन। आरो दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय। जाय बिथांमोना बिधवा पेन्सन मोनोमोन बोराय बुरै बैसोनिया, बिथांमोना नैबे जानुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोननि जि बिधवा पेन्सननि जि रां, बे रांखौ सोनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे जानुवारिनि 10 तारिख जानाय लोगो लोगोनो जाय बिथांमोना बिधवा पेन्सन मोननो हायोमोन, बिथांमोना बे 10 तारिखआवनो नोंथांमोननि फैसाखौ हाबनाय जागोन होननानै बेवहाय फोसावनानै होबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा। बेनि गेजेराव नोंथांमोना सिगाङाव 250 राङैल' बिधवा पेन्सनखौ मोननो हायोमोन दे लोगोफोर। दा बेयो बारायनानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदों, बेवहाय 400 रां खरै नोंथांमोननि जे बिधवा पेन्सन, जे बोराय आरो बुरै बैसोनि जि अल्ड पेन्सन, बेयो नोंथांमोननिया 400 राङै हाबनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो घोषणा होखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे जानुवारिनि 10 तारिख मोनफैनाय लोगो लोगोनो बे बिधवा पेन्सनखौ नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव चेक खालामनानै नायहैबानो जाबाय। अलरेडि नोंथांमोननियाव नैबे 10 तारिख जानाय लोगो लोगोनो फैसाया हाबगोन होननानै आसाम चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायखादों। दा नोंथांमोना बे 10 तारिख जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि बे 250 रां हाबनाय, बा सिगाङाव 200ल' हाबदोंमोनबा, नोंथांमोना नैबे
बिधबा पेन्सना जानुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोननियाव 400 रां खरै हाबनाय जागोन होननानै फोरमायखाबाय। दा नोंथांमोना बेखौ नेनानै थादो 10 तारिखखौ, आरो हाबगोन ना हाबा नोंथांमोना बे 10 तारिखआव नायहैबानो जाबाय। 400 राङा नोंथांमोनाव खिन्थु फैसाया हाबखागोन, खिन्थु 400 रां हाबगोन ना हाबा बेखौसो क्लियार जायाखै। अब्लाबो आसाम चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदों जेब्ला नोंथांमोना मोननो हागौ आरो बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बिधबा पेन्सनखौ नैबे 10 तारिख जानुवारिनि 10 तारिखआव एकाउन्टाव चेक खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय, थेंक इउ।